समा थियारि जाबाय जोंहा मानगोनां जोंनि बे जिरायसालियाव जिरायनाय आइमोन आफामोन बर' कसारि गावहाङारि खुंथायनि जौगानायनि थाखाय दिनैनि बे गोथारै लाजानाय हाबाफारियाव खावलायनाय जाबाय। बे हाबाफारिखौ मावफानो फैनायबा बे जमुना मोसाहारि बिथांजोनि आंगो फिसाय मानगोनां सनजय मोसाहारि बेखौबो जोङो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों जों बरायना लानो सानबाय। गोजोननाय थाबाय। बिनि उनाव जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथांनि आंगो बिदा मानगोनां सिमेश्वर दैमारि बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों जों बरायना लानो सानबाय। गोजोननाय थाबाय। बेनि उनाव दिनैनि बे हाबाफारिखौ बा बे खेराइ हुनायखौ मावफुंनो थाखाय बा रायफोदगिरि हिसाबै फैदों बिथाङा जाहैबाय मानगोनां मुस्लिम मरेन बरगयारि बिथांफोरखौबो एसे सिगाङाव फैनानै गावनि सिनायथि लानो खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। बिनि उनाव दौरि हिसाबै बहाय जाय बिथाङा हाबा मावफुंगोन बिथांनि मुङा जाबाय सुकुर दैमारि। बे सुकुर दैमारि बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायना लानो साननाय जाहैबाय। गोजोननाय थाबाय। दा बिनि उनाव जोङो फारसेनिफ्राय बिथांमोननि हानजानि खाम दामग्रा आरो बहाय बाहागो लानो फैनाय साफ्रोमखौबो गासै 39 बिथांमोनखौ जोङो बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। सिनायथि होनो सानदों। गिबियाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि मानगोनां बिपिन गयारि आदाखौ जोङो सिनायथि होनो सानबाय। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। बिनि उनाव जोङो वीरेन्द्र कुमार ब्रह्म सार जोंनि आफा बिथांखौबो जों गांसे आर'नाइजों बरायना लानो सानबाय। बिनि उनाव जोङो मानगोनां ललित बर' सारखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो दिनैनि जोंनि मान बावनाय हाबाफारिखौ जोङो दोनथ'बाय। लोगोसे जोङो गोजोननाय जासिबाय जोंनि बर' कसारि गावहाङारि खुंथायनि मानगोनां EM बिथांमोना दिनै बेवहाय साफ्रोमबो बाहागो लादों। फारियैहाय अनिल बसुमतारी, प्रदीप स्वर्गियारी, महिपाल बर', दशरथ बर', जोंनि बिनद बसुमतारी, मथुरा बसुमतारी आरो लोगोसे मिसिं समाज काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारी बिथांमोना बाहागो लादों। बेजों लोगोसे जोंनि हाइलाकान्दिनिफ्राय राजेश सरकी बाहागो लादों। जोंनि बानजाय आफादनिफ्राय जों साबायखर बावबाय। बेजों लोगोसे जों गांसे आर'नाइ बावबावनो सानदों जोंनि लेङाइ बुंथि मासिगिरि मानगोनां दिनैनि बे हाबाफारियाव गासै सुकिया गासै हाइलाकान्दी काछार आरो करिमगंज गासै गं 22 आरो सनितपुर आरो बिश्वनाथ स्पेसियेलि बिथांमोनाबो बाहागो लादों। गं 22 जिल्लानि मानगोनां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानाय दिनैनि हाबाफारिखौ जों बेयावनो दोनथ'नाय जाहैबाय। आरो दिनैनि जा गोथार खेराइ हुनाय हाबाफारि बेखौ जोङो जागायनो थाखाय बानजाय आफादनिफ्राय जोंनि खावलायनाय थाबाय। जि मानसि जादों। डिस्ट्रिक्ट सेमिनसापरियाव जादों बेयो गोबार बे प्रग्रामा बाथौ खेराइ प्रग्रामा।
Makra kemana mana? Ma bustu udah. Mama mesti homnai pormula re. Megon misi besar. Garis sih kan? Apa garis sih kan? Hah? Garis sih kan? Thank you.